खुलुमबाय स्टुडिअ आं उदांस्रि मोसाहारि। सानजा खोला बियाब बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिनो थाखाय खामानि मावनाया 90% जाफुंबाय। तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय सिमलिबारि सानजा खोला बियाब बाथौ गौथुमनि बैराथि बाथौ थानसालियाव रुफाथि मायथाइखौ सानथामनि हाबाफारि लानानै 21, 22 आरो 23 मार्चआव गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय खामानि मावनाया सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि सानजा खोला बियाब बाथौ गौथुमनि गाहाय थानसालियाव सानथामनि हाबाफारि लानानै रुफाथि मायथाइ खुंफुंनो लानायाव गिबि हाबाफारि बायदि बाथौ हेबनाय आरो थरनायनिफ्राय जागायनानै गोबां हाबाफारि लानाय जागोन होनना फोरमायदों। लोगोसे दिन्थिफुंसालिबो लानाय जादों। बे दिन्थिफुंसालियाव बर' नखर आरो उदां हाथाइसालि जागोन होननानैबो फोरमायदों। बेनि अनगायैबो जोबथा सान थामहिनबा 23 मार्च खालि फुंबिलिनि 11:30 बैराथि बिसम्बि बेखेवनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन तामुलपुर बिधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारि बिथाङा। बे हाबाफारिया जोबनानै थांनायनि उनावनो सानजौफुनि 12:30 गेवलां मेल खुंनाय जागोन। बे मेलखौ बरायगोन दारखुसि थिनफुख्रि रेगे रेगां खेराइ हानजाया। गेवलां मेलखौ बेखेवनानै होगोन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा आरो बे मेलखौ सामलायगोन पवन चन्द्र बर' बिथाङा। बराय बिबुंथि लाखिगोन कलेन्द्र बर' बिथाङा। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन होननानै फोरमायदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ। बुंथिगिरि महरै बाहागो लागोन सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि रमेन बर' बिथाङा। जरखा बुंथिगिरि महरै बाहागो लागोन सायख'जानाय एमएलए हेमन्त कुमार राभा, कमलपुर बिधानसभा बियाबनि एमएलए दिगन्त कलिता आरो मुंदांखा फेस्ला फावखुंगुर कैलाश बरगयारी बिथांमोना। जरखा आलासि महरै बाहागो लागोन दरं उदालगुरि बियाबनि एमपि, आसाम रायजो बिजेपिनि आफादगिरि दिलीप सयकिया बिथांजों लोगोसे 30 नं गरेस्वर बियाबनि एमएलए पबित्र कुमार बर' बिथांजों ओनसोलनि गोबां मेलेमजिबि समाज सिबियारि बिथांमोना बाहागो लाफैगोन। सानजा खोला बियाब बाथौ गौथुमनि गाहाय थानसालियाव रुफाथि मायथाइ फालिनो थाखाय साखाफारा जानायखौ दिनै फोरमायदों बानजाय आफादनि आफादगिरि कुलेन्थ बर' बिथांजों लोगोसे गाहाय नेहाथारि लकस बर', सानजा खोला बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि पवन चन्द्र बर' आरो गाहाय नेहाथारि गहिन चन्द्र बर' बिथांमोना। नैबे सानजा खोला बियाब बाथौ गौथुमनि जिहेतु 25 बोसोर बे जालांनाय दिनै सिलभार जुबलिनि दिनै जों सानब्रैनि हाबाफारियाव जों गाजा गोमजायै जे हाबाफारि लादों। बेवहाय जोङो 20 अक्ट' खालि जोङो बेखेवनाय हाबाफारिफोरखौ लादों। बेवहाय जोङो बेबायदिनो हाबाफारिया सानब्रैनि हाबाफारिया माने 20, 21, 23 बेबायदि जानानै जोंना हाबाफारिखौ जों मावलांगोन होनना सानदों। दा बेवहाय जों गोबां आलासि लिंदों। बेवहाय जोंनि बाथौनिनो जोंनि जिल्लानि मिरुनि दङ बिथांमोनाबो फैगोन आसा होदों। बिटिआरनि चिफआबो फैगोन, बिथाङाबो आसा होदों आरो जोंनि एमएलए इएम बिथांमोनाबो फैगोन। दा बेवहाय जोङो जिहेथु जोंनि नैबे रुफाथि मायथाइनि जि फोरबो जों फालिथाय जों सानजा खोला बियाब बाथौ गौथुमनि बैराथि बाथौ थानसालिनि जिथु लांगोनायावहाय दा जों बेखौ मोनसे खावलायनो नागिरदों जोंनि बर' हारिनि गासैबो। जोंनि बे बियाबावहाय माने 20टा सभा दङ। माने ओरैनो जों सिना गनायनि मोननै गामि दं। जों ओरैनो 16टा जायो। बे गासैबो जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंनि नैयावहाय हेफाजाब होफैगोन बिथांमोनाबो आसा दङ। आरो बिनि अनगायै गासैबो बर' हारि हिसाबै जों बाथौ धोरोम हिसाबै गासैबो जिहेथु जों बाथौखौनो सिबियो, बाथौ हिसाबै जोङो गासैबो ज'यै फैलायनानैहाय धोरोमखौ मोनसे गेरेमसा महरै जों जाहाथे सिनायथि होनो हायो, गुबुन हारिजोंबो जों जाहाथे सिनायथि होनो हायो बेखौ जों आसा खालामदों। आरो लैहोर लैहोर फैनानै जाहाथे जोंनि बे सिलभार जुबलिखौ जाफुंसार होनानै जों आफादनिफ्राय जों खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। बेसेबांसो जौखोन्दो नोंथांमोननि खामानि मावनाया जाफुंसार जादों? जोंनियाथ' दा जोंनि खामानि मावनाया मथा मथि जोङो 90% होनना बुंनांगोन। मथा मथि जाफुंजोबदोंआनो। खिन्थु जों एसे खामानिफोरा गासै जाजोबना दोङो। एसे मैयानिफ्राय बार जिथु बारदों बे बाराव एसे जों असुबिदा होदों। खिन्थु थेवबो जोङो मथा मथि
80-90सो माने खामानिया हाबाफारिया माने जाजोबगोन दिनै हरसेयावनो जोङो माने कमप्लिट खालामजोबनायनि मोनसे जों आगान सुरदों आरो बेवहा जिथु सिलभार जुबिलिया सोलिगासिनो थागोन जे सानब्रैया बे 23 अक्ट'आव जोंनिया जिथु गेवलां मेल बे गेवलां मेलाव जोंनिया आफादखौ दैदेनगोन मुस्रि पबन चन्द्र बर'आ आफादगिरि सानजा खोला बिहार बाथौ गौथुम आरो गाहाय आलासिया जादों मुस्रि प्रमद बर' गाहाय मावफुं सोद्रोमा बिटिआर आरो थि बुंथिगिरिया थागोन जोंनिया रमेन बर' आफादगिरि सानजा तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुम आरो जर'खा बुंथिगिरि हेमन्त राभा सायख'जानाय MCLA बिटिआर मुस्रि दिगन्त कलिता MLA कमलपुर LAC बेनिफ्राय जर'खा आलासिया दंबावो मुस्रि दिलीप सयकिया आरो माननि आलासि गोबां दङ जोंनिया माने बै माबाफोरा थागोन हारिमु आफादफोरा थागोन बै हारिमु आफादाव जोंनिया नोजोर बोनो हानाय जिथु देंखोगिरिफोर बिथांमोनखौ हांख्रायदों बिथांमोननि मादाव मानगोनां जिथु जोंनि देंखोगिरि मुस्रि बिग्राय ब्रह्म आरो मनसुम बर' बिथां सानैया थागोन नैबे समाव नोंथां जिहेथु जों बेयावहा सिलभार जुबिलिखौ फाथिनाय जादों बेखायनो माने रायजो राजाफोरखौ जोङो हांख्रायोदि जिहेतु धोरोमनि बागै जोंहा जोंनि गामियारिफोरा सोलिनायाव गोबां माने बाथ्रा दङ बेखायनो गोबां गामियारिफोरखौबो जों हांख्रायदों आरो लोगोसे गोबां थान्दैफोरा थागोन बेखायनो बेयाव लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होनो थाखाय जोङो खावलायदों मानोना धोरोमखौ लानानैनो जोंनि बर' समाजा माने जोंनि जिथु हारिनि सोदांनाय बे सोदांनाय खामानिफोरखौ जों मावनो हायो जोंनि आगोलनि जिथु गेना गोरोन्थि बायदिसिना बेफोरखौ जोङो नागारनानै मोनसे गोदान सोदोमस्रिनि जिथु समाज बे समाजखौ दानायाव जोंहा गोबां हेफाजाब जायो बेखायनो बयबो फैनानै बेयाव जुदि हेफाजाब होयोबा मानगोनां बिथांमोन गेदेमा धोरोमनि जिथु बिबुंगिरिफोर बिथांमोना जोंनो मोजां मोजां बोसोन होलांगोन आरो बेखौ जोङो सोलोंना लानानैहा जोङो समाजाव माने सोलिलांनो थाखाय गोबां हेफाजाब जागोन आं बेखिनिखौनो बुंबाय गोजोन्थों माने 21, 22, 23 अक्ट'आव जोङो बै बैराथि थानसालिनि सानजा खोला बैराथि थानसालिनि बै बियाबाव जोङो सिलभार जुबिलि खुंनो सानदों आरो इतिमध्य जों एरेन्जमेन्ट खालामगासिनो दोङो दा जोंनिया पेन्डेलनि खामानियाबो सोलिगासिनो दोङो आरो बेयाव फिरफिला दैखांनाय लोगोसे माने थानसालिनि जिथु आलारि बाथि फोजोंनाय बेफोर खामानिफोराबो सोलिगासिनो दोङो बेनिफ्राय दा माने बेयाव जों मोनसे माबा सानदों जे बर' हारिनि मोनसे जिथु सिनायथि बे जिथु बर' न'खर बे बर' न'खरखौबो मोनसे जोङो लुफुंबाय दा इतिमध्य जोंनि खामानिफोरा माने जाफुंबायानो दा बेनि उनावबो बेयाव जि बैराथि माने बाथौ थानसालि जिथु सानजा खोला बिहार बाथौ गौथुमनि बेन्दोङाव दा बेनिनो माने बेयावहा जोङो बे जिथु माबा एगजिबिसन हिसाबै जोङो बेयाव जोङो बर'नि जि खामानि दामानि मावनानै सोलिनाय न'खर जिथु बाथौ बेनिफ्राय माने जोंनिया जुनारसालि जिथु दोननाय मोसौनि न'खर बेनिफ्राय सि दानाय दिंखि बे बायदिसिना बेफोरखौबो जोङो बेयाव थिग थाक खालामनाय जादों लोगोसे माने बे बाथौनि हाबाफारियाव जोङो 20 अक्ट'निफ्रायनो दा नै बाथौ सिबिनाय जिथु आर'ज हमनाय बायदिसिना जों बे हाबाफारिफोरखौ लाखिदों आरो गिबि जों बेखेवनाय खामानिफोरखौ बांसिनैनो खालामनाय जागोन ओमफ्राय गिबियावनो जोंहा बे 20 अक्ट'आव जोंहा थारमाने जोंनि बाथौ जिथु हेबनाय थारनाय बेफोरबादि जोङो बे हाबाफारिखौ लादों बेयाव जोंना बाथौनि आफादगिरिया बे हाबाफारिखौ दैदेनलांगोन बियाबनि आफादगिरिया बेनिफ्राय आरो फारि गामिसाफोरनिफ्रायबो आर'जफोरखौ जोङो हांख्रायनाय जादों आरो दिउरिफोराबो बेयाव सालायलांगोन लोगोसे बेनि उनाव जोंहा समनि मोनसे हाबाफारिफोरा थागोन
बेबादियै जोंनिया बे खामानिफोरा सोलिगासिनो थागोन बे सानब्रैनि हाबाफारियाव लोगोसे गोबां बेखेवगिरि लिंदों आरो बे बेखेवगिरिफोरा बे समनि हाबाफारिफोरखौ बिथांमोना बेखेवलांगोन लोगोसे जोंनिया बे 20 अक्ट'नि उनावनो 21 अक्ट'आवहा जोंनिया थिग बेबादियैनो फुंबिलियावहा माने 5:30 रिंगायाव बाथौसालि थारनाय बे खामानिखौ जोङो ओइदिनखालि जागायजेनगोन बेनि उनाव बै सिजौ गुदियाव आलारि बाथि फोजोंनाय बे हाबाफारि माने फोजोंगिरि बे हाबाफारियाव जोङो भुपेश बर' आफादगिरि दौरि आफाद सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बिथांखौ जों हांख्रायनाय जादों लोगोसे बेनि उनावनो जोङो रुंसारि उपेन नार्जारि रायमल बर' गोसोखां गाहाय दरखंखौ जोंनि बे ओनसोलनि VCDCनि चेयारमेन मानगोनां लैथोमा बर'आ बिथाङा बेखेवनानै होगोन बेनि उनाव फुंबिलियाव 7:30 जोंनिया आर'जखौ दैदेनलांगोन जोंनि बै बियाबनिनो नेहाथारि दौरि आफादनि सानजा खोला बियाद गौथुमनि मुस्रि प्रबिन चन्द्र बर'आ आरो आर'जनि आयदाफारिफोरा जादों माने गिबि सिरिया जागोन जोंखौ अनसायफै सायाव आरो 2 नम्बराव हे बिमा माइनाव बे जागोन आरो 3 नम्बर आर'जआ जागोन ओइ आनान गसाइ आर'ज हानजाफोरा जागोन बै बाथाबारि गामिसा आर'ज हानजा दंग'फारा गामिसा आर'ज हानजा बाखोरबारि गामिसा आर'ज हानजा बेनि उनाव बेबायदि हाबाफारियावनो बोसोनगिरि महरै जोंहा चन्द्रधर बर' नेहाथारि सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि नेहाथारि बिथांखौबो बेयाव जों हांख्रायनाय जादों बेनि उनाव नेक्स्ट 9:30 9:45 बेफोरबादि फारि हाबाफारिफोरा जालांगोन माने बिफां गायनाय बेफोरबायदि हाबासा नेक्स्टआव जोंहा 9:30 2 मार्च आरो 12 जागोन सनिबार बै सानखालि जोंहा फुंनि जिथु हाबाफारि बेयाव बाथौ थाननाया बेबादि थागोन जोंहा गुबुन सानाव थानाय बायदि आरो बेखौ दैदेनगोन खगेन बर' लेङाइ बुंथिगिरि दौरि आफाद सानजा खोला बियाब बाथौ गौथुम आरो हेफाजाबगिरिफोर बियाबनि दौरि हानजा मेन क्लाबखौ